बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। गौरां दैसायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गौरां दैसायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। बे गोथै सहखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बरगाव हाजरागुरिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि अमृत नार्जारी होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि मानसिफोरा गोथै सहखौ नुनानै क'क्राझार पुलिस थानायाव खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ क'क्राझार पुलिस थानायाव लाङो आरो उनाव गोथै सहखौ अमृत नार्जारी होननानै सिनायथिनो हायो होनना क'क्राझार पुलिसा फोरमायदों। अमृतनि बिसि दैसा नार्जारीया फोरमायनाय बादिब्ला 2 जुन खालार खालि बाथारमारि गामियाव सारदुआव अमृतआ थांदोंमोन। नाथाय न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो दैसायाव गोग्लैना जिउ गोमादों होननानै हमदांना लानाय जादों। अमृत नार्जारीया बिसिजों लोगोसे 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ अराय समनि थाखाय बे बुहुमाव नागारलाङो। नैथियाव दङ 1 लाख बान्थानि मास्टार माइना पुलिसजों हमजाबाय। 1 लाख बान्थानि मास्टार माइना पुलिसनि जेयाव नांबाय। उत्तर प्रदेशनि आलिगड़आव बिस गोनां जौ लोंनानै सुबुंनि जिउ गोमानाय जाथायनि मास्टार माइना पुलिसनि आखायाव गोग्लैबाय। मख'नो गोनांदि बिस गोनां जौ लोंनानै गासै सा 35निबो गोबां सुबुङा जिउ गोमादोंमोन आरो बे जाथायनि दायनिगिरि थामहिनबा मास्टार माइन्ड ऋषि शर्मानि सायाव हमना होनो हागिरिनो 1 लाखनिबो बान्था फोसावदोंमोन। बान्था फोसावनायनि उनाव मास्टार माइन्ड ऋषि शर्माखौ पुलिसा बुलन्दि सहरनिफ्राय हमनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ चिराङाव एनिलिपिजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ पुलिसा हमदों। बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा आफाद एनिलिपि हान्जानि सायाव आसाम पुलिसा गोख्रों नायबिजिरगासिनो दं। बिटिआर ओनसोलाव एनिलिपिनि हेंथायै चिरां पुलिसा स्रोद सिग्रोमबाय थानाय समावनो एनिलिपिनि थिउरि हान्जाजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमदों। हमजानाय 2 सुबुंखौ मालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय साहा रौमारि गामिनि 24 बोसोर बैसोनि दैमु नार्जारी अरफे एन दुलाराय आरो गुबुन सासे सुबुंखौ मालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सुदेमपुरी गामिनि 34 बोसोर बैसोनि इन्द्रजित दैमारी अरफे इरागदाव होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोर 2खौ रुनिखाता पुलिस थानानि केस नाम्बार 15/2021 जों लोब्बा लाखिनानै खानाय जायो। लोगोसे बिसोरनि सायाव आयेन बादियै एक्सन लानाय जादों होननानैबो पुलिसा गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों। ब्रैथियाव दङ मेट्रिक आरो एचएसनि जोबथा आनजादखौ बोखांनांगौनि फरायसाफोरनि दाबि। सा 1000निबो बारा आनजाद लिरगिरि बिजाथिफोरा गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ बोखांनांगौनि दाबि खालामदों। हादरसायाव कर'ना भाइरासनि थासारिया दासिमबो जोबस्रांना थाङाखै। बेनिखायनो फरायसा आरो बिमा बिफाफोरा गिनाय दं। बे समाव गाव गावखौ रैखाथि होनायासो गोनांथि। आसामनि फरायसाफोरा आसाम सरकार आरो सोलोंथाइ मन्थ्रिनिसिमबो खावलायदों। दासिम आनजादखौ बोखांनाय जायाखै आरो माब्ला खुंफुंनाय जागोन बिनि सायाव फरायसाफोरा गोबां गोनो गोथो आरो जिंगायाव गोग्लैना दं होननानैबो बुंथिदों। फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ बोखांना होनांगौनि आसाम सरकारनिसिम दाबि खालामनायखौ ससियेल मिडियाफोराव फोरमायथिनो हमदों। बाथियाव दङ आर्चारी गेलेगिरि गहेला बर'नो मददनि गोनांथि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमगुरिनि थागिबि नेशनेल आर्चारी गल्ड मेडालिस्ट गहेला बर'आ गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दं। गहेला बर'खौ क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जादों। नेशनेल लेभेलाव गोबां मेडेल देरहानो हानाय बर'नि हाथरखि गहेला बर'नो फाहामथाय लानो थाखाय रांनि गोनांथि जादों। बिथांनि नखरा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।